गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ इउक्रेन हादराव थाबथानानै दङ गरेस्वरनि मनज कुमार देखाया। आसाम सोरखारनि बिथोन बायदियै तामुलपुर जिल्ला बेंगिरिया मनज कुमार देखानि न' नुजाथि हैदों। तामुलपुर जिल्लानि गरेस्वरनि दिबाकर देखानि फिसाज्ला मनज कुमार देखाया थांनाय बोसोरनि डिसेम्बर दानाव इउक्रेनाव MBBS फरायनो थांदोंमोन। नाथाय हरखाबै रासिया आरो इउक्रेननि गेजेराव गिलु बालु दावहा सोमजिनायनि उनाव मनज कुमार देखाया इउक्रेनाव थाबथानानै दङ। आथिखालाव मनज कुमार देखाया इउक्रेननि खार्किभआव दङ होनना भिडिअ कल खालामना फोरमायो। फरायसाया फोरमायबावनाय बायदिब्ला आथिखालाव जानाय लोंनाय मुवा बेसादफ्रा आंखाल जादों होननानैबो बुंबावो। आसामनि मन्त्रि UG ब्रह्मजों लोगोसे पर्बतजरा बिटिआर बियामनि MCLA मनमोहन ब्रह्मआ BTSनि बारग' गाहाय खुंगिरि BPFनि आफादगिरि मानगोनां हाग्रामा महिलारनि जोनोम साननि गाहाम हामलायथि बावहरदों। जोबोद दुखुनि खौरां, रुस आरो इउक्रेननि दावहायाव भारतारि फरायसानि गिबि जिउ खहा। रासिया मिलिटारिनि गुलिजों इउक्रेननि खार्किभआव भारतनि सासे MBBS फरायसाया जिउ गोमायो। रासिया इउक्रेननि गेजेराव गिलु बालु दावहानि समाव भारतीय MBBS फरायसा नवीन शेखारापा मुंनि कर्नाटकनि थागिबिया अबथारारि रासिया मिलिटारिनि गुलिजों फुंबिलियाव जिउ गोमायो होनना मिनिस्ट्रि अफ एक्सटार्नेल एफेयार्सआ फोरमायदों। मिनिस्ट्रि अफ एक्सटार्नेल एफेयार्सनिफ्राय मिथिहोबावनाय बायदिब्ला इउक्रेननि मुंदांखा सोहोर खार्किभआव रासियानि मिलिटारिनि गुलिजों MBBS जोबथा बोसोरनि फरायसा नवीन शेखारापाया जिउ गोमायो होनना फोरमायो आरो बिथांनि सोरगोआरि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थानो जायगा मोनो बेनि थाखाय आरज गाबदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव कंग्रेसनि दैदेनगिरि गर्जन मोसाहारिनि खौरां मेल। खौरां मेलनि गेजेरजों कंग्रेसनि दैदेनगिरि गर्जन मोसाहारिया बिटिआरखौ सालायनाय UPPL सरकारखौ गोख्रों अजद होदों। बिथाङा बुंदों UPPLआ बर' हारिनि सोरखार नङा, BJPनिसो सोरखार होनना बुङो। लोगोसे बिथाङा BPFखौबो BJPजों सिलिंखार खालामजाबाय होनना बुङो। फैबाय थानाय समाव कंग्रेसआ बिटिआरआव गोख्रों बिफाव लागोन होनना दैदेनगिरि बिथाङा फोरमायो। इउक्रेन आरो रुसनि दावहा सोलिबाय थानाय समावनो मैया इउक्रेननि हादोरगिरि भल'दिमिर जेलेनस्किया इउर'पियान इउनियनाव बिबुंसार होदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला इउक्रेननि हादोरगिरिया गावसोरनि हादोरखौ इउर'पियान इउनियनाव सोद्रोमा थिसननो आर'ज बिलाइ गथायदों। मख'नो गोनांदि इउर'पियान इउनियननि हादरफ्राबो इउक्रेन हादरखौ इउर'पियान इउनियनाव सोसननो थाखाय बयबो हेफाजाब खालामदों होनना मिथिनो मोननाय जादों। इउक्रेन हादरा जुदि इउर'पियान इउनियनाव हाबनो हायो अब्ला जोबोद गोहोगोरा जानायनि आसा दं। लोगोसे दावहाया रुस आरो इउर'पियान इउनियननि हादरफोरनि गेजेरावसो जागोन। अब्ला बे दावहाया जोबोद गिलु बालु जानायनि फारसे थांगासिनो। गुबुन फारसे इउक्रेनाव रुसनि आर्मिफ्रा इउक्रेनखौ गुलि बारुदजों उरायहोनो आवगायलांगासिनो होनना खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों आरो खौरांनि बायदिब्ला इउक्रेना जोबोद गिलु बालु थासारिजों मोगा मोगि जासिगोन। भारत सोरखारा इउक्रेनाव थानाय साफ्रोमबो भारतारिखौ खम समनि गेजेरावनो जेरैखि जाया इउक्रेन हादरखौ नागारनो खावलायदों। रुसनि आर्मिफ्रा 40 किल'मिटारनिबो बांसिन गारि गुलि बारुद बम लाना आवगायलांगासिनो बेखौ मिथिनो मोननाय जादों। इउक्रेन हादरा इउर'पियान इउनियनाव हाबनाया रोखा जाखाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे इउक्रेन आरो रुसियानि दावहाया बे समाव गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जादों। नुनो मोनदों दरनै हादरनि दावहाया मुलुगनाङै गोबां गाज्रि गोहोम गोलैनायखौ। दरनै हादरनि दावहाखौ लाना मुलुगनाङै साननो गोनां जादों। दासान्दि रुस हादरा इउक्रेननि सायाव परमाणु बम बाहायनो हागौ होनना साननाय जादों। रुसनि हादोरगिरि व्लादिमिर पुतिना इउक्रेनखौ परमाणु बमजों हामला खालामनो हुमखि होनाय बिबुंथिया मुलुगखौनो गिखांहोदों। मोनसे खौरांनिफ्राय मिथिनो मोनदों रुसियानि गोहोगोरा हादोरगिरि व्लादिमिर पुतिना गावनि नखरनि सुबुंफोरखौ परमाणु मिसाइल बमनिफ्राय रैखाथि होनो रुसियानि साइबेरियानि मोनसे रैखाथि गोनां सुरंग सोहोराव दोनहैबाय। बेनिफ्राय मुलुगनाङै साननाय फैदों दि रुसआ परमाणु बमखौ बाहायनो हासिगौ होनना। रुसनि हादोरगिरि व्लादिमिर पुतिना माखासे सम सिगांसो बुंदों जाय बुहुमाव रुसनि थामोनथा गैया बे बुहुमाव रुसआ थानायनि जेबो ओंथि गैया होनना। मख'नो गोनांदि आमेरिका आरो गासै इउर'पियान हादरफ्रानो रुसनि सायाव फारफ्रोमबो बिथिङै बेन खालामदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। मैया बिटिआरनि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ उदालगुरि जिल्लानि 2 नं बालिसिता गामियाव गोथार बाथौ थानसालिनि गिबि खुन्थिया गायसनगिरि आलासि महरै नुजाथिहैना बाथौ खुन्थिया गायसनो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय।
जै बर' हारिनि गोजोन्थों।